दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे मावथांखिनिनो मोनसे एजेन्डा बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जे थिपकायाव जानानै थांनाय 53थि बोसोरारि थान्दै जख'न्थायाव जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ मोनसे थांखि लानाय जादोंमोन जे क'क्राझार जिल्लानि सिङाव जोङो गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ जे गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनो थाखाय जे देग्लायनिफ्राय डिस्ट्रिक्ट टेलेन्ट सार्च एग्जामिनेशनखौ खुंनाय जाथों होननानै मोनसे थांखि लानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो थांखि लानाय बायदियै जोङो देग्लाय डिस्ट्रिक्ट टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डखौ जोङो दाफुंनानै लाबाय आरो बे बर्डनिनो दिनै मोनसे गोनांथार मावफुं मेल लानाय जादोंमोन। बे मावफुं मेलाव जोङो फारफ्रोमबो बिथिंखौ सावरायलायनानै जे फरायसाफोरनि थासारि आरो जे फरायसालिनि जे थासारि बेफोरखौ नोजोर होनानै जोङो आनजादनि खालारखौ थिग खालामनाय जादों आरो बे आनजादाव जोङो माबायदियै खुंनाय जागोन आरो बेनि सिलेबासा मा थागोन बैफोर थासारिफोरखौ सावरायनानै जोङो दिनै थिग खालामनाय जाबाय। गतिके जोङो आनजादनि थारिखखौ जोङो लानाय जादों जे फैगौ 20 नभेम्बर खालारखालि 2022 खालारखालि जोङो आनजादखौ सारा क'क्राझार जिल्लानि सिङावनो जोङो खुंनाय जागोन आरो बे आनजादावहाय गेजेर फरायसालियाव फरायनाय जायफोरनाखि बर' बिजोंनि फरायसाफोर थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिम फरायनाय बे बर' बिजोंनि फरायसाफोरा बे आनजादावहाय लिरनायनि थाखाय खाबु मोनगोन आरो बे फर्मखौ जोङो जे मोनफ्रोमबो गेजेर फरायसालियावहाय जोंनि दखरा आफादनि थ्रुयै जे बे फर्मखौ जोङो 10 अक्ट'बरनिफ्राय इसु खालामनाय जागोन आरो 10 अक्ट'बरनिफ्राय इसु खालामनानै 25 अक्ट'बरसिम जों बे आर'जलाइ गथायनायनि जे जोबथा सम बेखौ जोङो खालामनाय जादों। दा ओंखायनो दिनै जोङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायहरनो सानो जे जाहाथे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जे फरायसालिनि फरायसाफोरा लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनाबो जे जों जिल्ला आफादा लानाय जे बेसेबा गिदिर मोनसे थांखि फरायसाफोरखौ जाहाथे इयुनावहाय साफा साफा माने गावखौ दानायाव मोनसे खामानियाव होयो बे नोजोरजों जों जाय आनजादखौ खुंदों बेयाव जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय खावलायदों। जों थांनाय समावहाय मोनदोंमोन जे क'क्राझार जिल्लानि सिङाव एबा गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च खुंनाय जायो। दा बे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चआव थाखो 9 आरो 10 नि थाखाय जे माने खुंनाय जायो। दा बे थाखो 9 आरो 10 आव जेब्लानाखि होयो जोंनि जे गेजेर फरायसालिनि फरायसाफोराबो माने लिरनायनि थाखाय गोबांथार आग्रह जानायखौ जों नुनो मोनदों। गतिके एइबाराव जायफोरनाखि फरायसाफ्रा जाय गोसो गुदुं फरायसा बिथांमोननि थाखाय मोनसे बेबायदि खाबु फैदों। दा ओंखायनो बे खाबुखौ जाहाथे जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा लायो आरो बेहाय जोङो आनजादनि जे फिथाइ होखांनायनि उनाव जों बान्था महरै गथायनाय जागोन। दा जों बान्था हिसाबै जोङो सेथि बान्था लादों, नैथि बान्था आरो थामथि बान्था होनाय जादों। जे जायफोर माने थाखो 6 आव फरायगोन बेयावबो सेथि, नैथि आरो थामथि थानाय जागोन आरो 7 आव जायफोरनाखि लिरगोन बेयावबो सेथि, नैथि, थामथि आरो 8 आव जायफोरनाखि लिरगोन बिथांमोनहाबो माने सेथि, नैथि, थामथि थागोन। दा जोङो सेथि, नैथि, थामथि बान्थानि जे माने स्कलारशिप हिसाबै जोङो वान टाइम स्कलारशिप होगोन। बिथांमोना जायफोरनाखि सेथि मोनगोन बिथांमोननो जोङो 10,000 बान्था होनाय जागोन। जायफोरनाखि नैथि मोनगोन बिथांमोननो जोङो खेबसेनि थाखाय 7,000 मोनगोन आरो थामथि बान्थानि थाखाय जोङो 5,000 होनाय जागोन। दा बिनि अनगायैबो जायफोरनाखि 85% एबा बेनिख्रुइ बांसिन मोननो हागोन बिथांमोननो जोङो खेबसेनि थाखाय माने 2,000 खरि बे जायफोरनाखि 85% बारा मोनगोन बिथांमोन फरायसाफोरनो जोङो बे बान्थाखौ गथायनाय जागोन आरो। गोरलै मा होनो जेनेरेल साइन्स थागोन, इंलिस थागोन आरो जिके थागोन। बे जिकेआवबो जों माखासे बाहागो खालामदों। बाहाय माखासे बेखौ जोङो दिनै बुंथ'वाबाबो उननि हाबाफारियाव जों बेखौ खोन्थानो हागोन। अब्लाबो बे साबजेक्टआ जे मोनब्रै साबजेक्ट जागोन बे 30 लानानै जानाय जागोन 120 गासै मार्क्सआ आरो बेखौ जोङो क'क्राझार फुरा जिल्ला नाङैनो मोनफ्रोमबो आनसलिकनाव बेफोरखौ जोङो बावैसोनो मा रोखोमनि फरिखाखौ लानाय जागोन बेनि सोमोन्दै जोङो मोनसे फोसाव बिलाइ हरनाय जागोन। जोंहा क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लायाव गासै 21 आनसलिक दङ। बे 21 आनसलिकनि गेजेराव जोङो गासै 11,000नि बारानिबो फरायसाफोर मोनगोन साननानै जोङो बेखौ मिजिंथिदों आरो हयथ' जों बे जाफुंगोन जों बेखौ आसा खालामो। आरो बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बर' बिजों फरायनाय जायफोर
फरायसुलि फरायसाफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे गुबुन बिजों फरायनायजों मोगा मोगि जानानै जाहाथे जौगालांनो हायो बेनो मोनसे एबसुनि उद्देश्य आरो बे उद्देश्यखौ लानानै जों बेखौ देग्लायहाय सिगां क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे टेलेन्टार एग्जामखौ दानाय जादों। एप्लाइ खालामनायनि बेलायाव क्राइटेरिया थागोन नामा? क्राइटेरिया जेबो थानाय नङा क्लास 6 निफ्राय 8 सिम थागोन आरो बर' बिजों फरायनाय जानांगोन जिखियानो थाया मानो जिखि कमिउनिटि मानसियानो थाया मानो खिन्थु बियो बर' बिजों फरायनाय जानांगोन। जायफोरा बे मोनफ्रोमबो फरायसालियाव हरगोन बे फरायसालियाव फरायसालिनि प्रिन्सिपाल बा हेडमास्टारफ्रा बेखौ गाइड खालामगोन आरो बेनि जाय फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनानो गाइड खालामगोन आरो मा धरननि जागोन जों बेखौ गासिबो इन्सट्राक्सनखौ हरनाय जागोन। जिल्ला खोलोबनिसो नङा होमबा बियो? जिल्लानि बिनि उनावहाय नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलाव हरगोन नामा? सेन्ट्रेलाव हरनाय नङा सेन्ट्रेला मोनसे गुबुन गावस्रानि टेलेन्टारिनि फरिखा दंखायो खिन्थु बेखौ जोङो जिल्लायावहाय खालामनाय जादों क्लास 6 to 8 जे माबाय सेन्ट्रेलाव दङ 9 आरो 10 दं